आरो डेन्जार दैबाना जाबाय लोगोफोर डेन्जार खाथ्रा नाय वाव नायना ला लोगोफोर बोरै जादों दैफोरा दैबाना गोजा जाजोब्बाय नौका डेन्जार बाना सारो फला दै नायनो लोगोफोर बे नौका होदो पातामनि हरसेयावनो डेन्जार जाखायो फबलाजोबदों माइफोराबो नौका डेन्जार जादों आरो ओइ नैबिथिं माथावरिफोर थांजोबदो ओमफ्राय ओइ खारदो आरो ना मोनसे माबा ना मोनदों नामा बियो नङा ना नङा एक्सुवेलि बिथिं थांबाय नुनायजोब माने माथावरि साथावरि बायलांजोबहांसिगोन मोजां थांगासिनो बिथिं पुरा दैबाना जाजोब्बाय आरो ना हरसे अखा हानायावनो दैबाना जाजोब्बाय नाय लोगोफोर बिथिंबो थिंथिबो थादों नोंसोर खाथियाव ओइथिंथ' आरो डेन्जार होदों मोसौआ गेजेराव जाना दङ मालानिनो बिथिंबोनिफ्राय दै फैदों आरो ना पुरा फैखादों दै फैदो आरो दै मा जागोन दा मोसौफोरा नौका डेन्जार होदो माने आसरित हठात जादों माने दैबाना स' लोगोफोर नोंसोरनिथिं जादों ना जायाखै मिन्थिया जोंनिथिंथ' पुरा माइसे फबलांजोब्बाय बिखिना बेनिफ्राय दा जागासिनो इथिबो नाला रोखोम ओरैनो मोसौफ्रा आरानि थांबाय थादों आरो ना नायनो बिसोरनिफ्राय मारै बारलांजोब्बाय माथावरियाबो गैला बिदि नायजोबबाय माबा जादों आसरित दैबाना माने बेनिफ्रायनो दैया माबायदि जाजोब्बाय पुरा फबलाजोब्बाय माने लादो लोगोफोर नोंसोरबो पुरा होगासिनो